Hello everyone, good evening to all. लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो दा एसे बारियाव दिनै खामानि मावगासिनो एकदम बिराद बेस्थ आरो नैबे आबादखौ मिथिखाबाय नोंथांमोना थ आङो दा बेखौनो एसे जोथोन लागासिनो आरोना थ एसे हासार होनांगौ गुदियावहाय थ आङो बेखौ दिनै सानसेफ्रा जोथोन लागासिनो दङ। तो आङो दिन्थिलांगोन नोंथांमोननो आरो आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ पार्ट 2 हिसाबै लानानै फैनाय जादों आरोना मैयाहायबो आङो दिन्थिखादोंमोन तो दिनै आरोबाव आङो फिन खेब बे भिडिअखौनो लानानै फैफिनबावनाय जाबाय। तो बिदिब्ला जागायलांदिनि भिडिअखौहाय आङो दिन्थिलांबाय थागोन आरोना। दानिया नोंथांमोननो आङो एसे दिन्थिलांदिनि नै आङो बेवहाय दा बेबायदि हासार होनाय जाबाय गुदियावहाय एसे जावफ्ले होनाय जाबाय आरोना। तो आरो दंबावो नै दिन्थिलांबाय थागोन नै बेहायबो दङ आरोना नै बेबायदि गुदियाव बरियानो जावफ्लेनानै होनाय जाबाय आरो सिगांजों नै बेहाय दङ आरो बिलाइखौ बरियानो खानानै होबाय आरोना एसे तो नै बेबायदि आरो बिथिंजाय नै बेहायबो दङ गिदिर जाबाय बेबायदि नै दंफाङाहाय देरस्रबाय आरोना बेहायबो दङ नै बेबायदिनो आरो बेहाय दङ नै बेबायदिनो जावफ्लेनानै होजोबबाय सानसे दिनै बेखौनो मावगासिनो आरो बिथिंजाय दङ खदाला नै बेहायनो तो बेबायदि आरोना फुरा दिनै बेखौनो मावगासिनो देरस्रजोबबाय 2 बोसोर जाबाय बियो आरो बेबायदिनो सिंथिंजाय दंबावो माखासे दा दिनैहाय होजोबनो हानाय नंला आं हासारखौहाय एसे टाइमा थांबाय तो एसे दंबावो आरो बेखौबो दिन्थिलांबावगोन आरोना। दाखालि बावै सिगाङाव आं बेवहाय हासार होदोंमोन नै बिलाइया माबायदि रोदोमबोखो तो दिनैनि नैबे भिडिअआव आङो लाबोफिननाय जाबाय। बिलाइया बिराद बरिया गोरलै ओंखारबोगासिनो आरोना तो बिथिंजायबो दङ आं बेखौ दिन्थिथला दा नैबेजों थांदिनि नैबेयाव दङ नै फांसे बेबायदिनो खायफाया देरस्रवाखै आरोना उनाव गायनाय बोसोरसे जानायफ्रा देरथवाखै दासिमबो आरो नैबेयावबो नै बेबायदि बिलाइफ्रा रोदोमबोगासिनो आरो दा फांनैसो गिदिर दङ आं बेखौ एसे दिन्थिगोन। नैबेयावबो दङ नै बेबायदिनो ग्रथ लाबोगासिनो आरोना तो बेहायबो दङ नै फांसे बेबायदिनो बेयावबो फांसे दङ नै बेबायदि बिलाइ रोदोमजोब्बाय आरोना बे सिंथिं फ्राय दंजोबो गासिबो नैबेबो फांसे गिदिर जाबाय आरो दालाया बेयाव 4 दालाय नै बेबायदि दालाय जाबाय आरोना बेफोरबायदि जाजोबगोन गासिबो बे फैबाय थानायफ्रा तो बेयो ग्रथ लाबाय 3 बोसोर जाहां आरो नैबे जाथारनोसै तो फिथाइ थाइसिगोन बियो आरो दंबावो सिंथिंजाय बिथिं फुरा बेबायदि दंजोबो आरोना तो बेयावबो फुरा हासार होजोबनाय जाजोबखाबाय। रायजोफोर भिडिअआ दिनैनिया बेसेयानोमोन आरोना तो बारा गोलाव खालामला तो आं एसे बारियाव दिनै बेस्थ जानानै थाबाय सानसेया ओरैबायदि हासार एसे होबाय आरो नोंथांमोना मिथिखाबाय मा आबाद ना गोबाङानो मावसावदों बे आबादखौहाय नाथाय मार्केटआ मायाव फैगोन जेबो मिथिथवा दा आंबो बेबायदिनो 2 बोसोरसो सिगाङावनो गायनानै दोननाय जादोंमोन दा दंफाङा बिराद बरिया ग्रथ लाबोदों आङो बेखौनो एसे दिन्थिनो लाबाय आरोना तो 2 बोसोर सिगाङावनो आरो खायफाया 3 बोसोर जाहां जाथारबाय बेबायदिनो आवगोलाव एसे खम गायदोंमोन आरो नाथाय बिनि बोसोरनैसो उनाव आरोबाव गायबावबाय दा बेबायदिनो गायदेर गायनानै 100नि सायाव सौहैबाय आरोना तो 150सो जाहैसिगोन दा बेखौ गायनो थाखाय बांद्राय बेबायदि बुरजा हाबो नाङा ना तो जोङो एसे डिस्टेन्स लाखिनानैनो बेबायदि 5 फुट गोजानावबाबो जोङो होनानै गायनो हायो खिन्थु एसे दालाय खायोना तो लेटुकु दंफां बायदि बेनिखायनो जोङो बेखौहाय एसे जायगाखौ लाखिनांगौ जायो आरोना तो आङो दिनैहाय बेखौनो एसे दिन्थिबाय नोंथांमोननोबो आरो जोङो नुबाय थानो मोनदों गोबांथार बेबायदि बागानफोर बानायगासिनो दङ ना नैबे चकलेटनि नाथाय जों एसे कनफ्यूज जायो आरो मार्केटफोरखौलाय बबेयावथो मोनगोन आरो गोबांफोरा साननो हागौ
बे दासो गायनायालाय आरो बबेहाय फिथाइ थायनो ना नाथाय बियो बारा गोबाव लाया 3 बोसोर नेयोब्लानो तो बियो फिथाइ थायो आरोना खम हायावनो गायनो हायो बेबायदिनो जोङो 5-10 हाजार रां खरसा खालामनानै जोङो बिनिफ्रायबो गोबांथार रां जोङो आर्निं खालामनो हायो आरोना बुरजा हायाव गायोब्लाथ' आरो गोबां एभेलेबेल ना तो बेबायदिनो दा एसे आङो दिन्थिनि बिथिंजाय दंजोबो गासिबो माने साफा खालामनांगौ नाथाय दंफांफ्रा बेबायदिनो देरलाबायनानै दं आरो खना खनला गोलाव खालामला जायफ्रा इन्टारेस्ट थानाय गायनो हायो बे आबादखौबो मावनानै नायनो हायो आरोना ट्राइ खालामनो नायनो हायो तो नुनायावथ' आरो खस्थ'खा सब खामानियानो खस्थ' जाखायो आरो फांसे दंफांखौ गायग्रोमोना जे फिथाइखौ मोनगोन बेबो नङा आरोना तो जोङो लोगो लोगो मोननायखौ नागिरोब्लाबो जानाय नङा ओरैनो सायाव बांद्राय इजि मानि नागिरबाय थायोब्लाबो जाया आरोना तो एसे खस्थ' खालामनांगोन अब्लासो जोङो मोननो हागोन तो बिदिब्ला गोलाव खालामला रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय